Boni bagi orang je tengah leader, South Indian leader, board president leader, board committee leader, mondo leader, joto leader. Okay. Boni bagi edin sekarang. Sengkengman baru tengzaka. Or tengzama karena seng, yang namu sungguh. Di ba. Mane bampang sungguh eva bet tenggelam taka. Mane seng komunis parti ni belain nasi suka mak koksi. Tak jemon, tak seng biji pakai. Biji nasi lagi. आगे सीपीएम सुनो थमन गाय सीपीएम को वांजी पार्टी ने सीपीएम नासिल लेते वो सीपीएम नासिले हुई सुंगनो रहमान कारण नो सिंग वांजी पार्टी ते खाली हम को सुले माने संबाय थंसुका सीपीएम ना मालो आइमन बरो सिंग बरो थंका हम ते सागने को लिया बनि बागने से लाव सिनाय बबाग्रा फाकिया बबाग्रा सागा गेदा टिबले नांफि फैजनाय ना जन थांजां बायदि सिन हानि बरो कलिले थांजां लायखेबले दागले बबाग्रा मानसिनाय bukan satu ke basi Malaysia, sungguh orang suh basi bukan orang suh yang khusus bujuk lagi ya, kayak aku ni, mau raja tadi ke mana itu, serasa serenai, lagi boleh kerja je, tak boleh mancing ni, buku tahu zaman maya kuble, yang kisah baru kawan-kawan yang mukti sekali kabu, sini baru raja mukti kerja kayak mana, kotoran cuma lagi, kau sampai raja orang mukti sokor maya ku, raja mukti kemak kelai kan ke orang raja हासिया करे मा खारबो ओ मासेम कन्डिशन फैदों थाबो जों पुलिस साका 6 तारिख बोर्ड 10 तारिख रेजाल्ट 11 तारिख सिनि गेरेटि ब्लेन मालिया टाउन जाउखा लास्ट फाइटिं फागो लास्ट फाइटिं जेबो सागाय आं बुइसाखै म ताइ बिसि तंलिया म खासिना पालासिन दखा रासिन कोन लास्ट फाइटिं तंबा लास्ट फाइटिं त तंग रासिन को अमर राजतंत्र या बोले म गणतंत्र नि राजा फन दं दे गणतंत्र राजा साबा जाबे देश साल दंनाय बस राजा गणतंत्र गाय सिनि मुदि राजा तिब्रा के मानि साख राजा बसे के राजा करे ता संप्रदन राजा नि मानि ओय बसनो सेपसिवदि जामानो मानि साले अर्डर थेके न ताबनो फुजि बुंखानाय गणतंत्र बस राजा राजतंत्र से राजा ताव राजतंत्र करिखा बे न राजा नि जन राजतंत्र गणतंत्र फायखाय न राजा नि मानि जायगा नन बु लिडार नि मानि नाय जुदि नों लिडार फागाय नन बु खुसितार सानाय अबसि डेमोक्रेसी नि रुल बिसिं डेमोक्रेसी दंना गाय राजतंत्र बसे आगे गणतंत्र बसे सिंगि मा दंनाय जों राजाना बुद लायखा ताम लायखा पास गन सिम बर खबन लायखा तंथ लायखा जलिमानि फान फाकिया ओ जलिमानि थामसे ओ बिन पुखिरा तंनाय पुखिरे बिथिरिखा बुइ बुखा नक सकसाका गाबदि उतान थिलेगेबले जों राजा बा फानसान सिरि उनखाय सोंथाम फिना बायदे बनो बुद्रुबा कखाय दिबा सोंबम फिना ने बुद्रु आम सिमिया तावखाय गरिखा एदिसिवो सिन बरन थाना थाम खामखिया कस्त खाबो रुखा उन मालिया तावखाय उन सायमालिया निरासि दं सप्ताखा निरा याखा रजाक ताबो सिन बरन बेंक थानाया बाल गयिं दंखिया बनि बागैनो सोंखावो तिरपा हावो सारा बीजेपी ओ बीजेपी वानसा पार्टिया ओ बीजेपी दिल्लीनि पार्टी सि बुइखानो ओ बीजेपी नक थाखानि खाय अमु आनजि पार्टी सि नै और मुंसा ग्रै और ओ जेसं थाना 8 तारिख जानाय संकक जाका 25 बছর जे बरनो फोरोंलांमानि 8 तारिख सत्य बागैनो ताव मुदि सं सायमाका ओ तिरपावो अबाके तंचुगिया अमु सं पावरफुल माखनाय बनि बागै ता तिरपा मुंसा पावरफुल दिल्ली नाजि दं दिल्ली अर्डार याखै नंगर मुकुरमा खामिया न दिलासु दिखे मा सुनाय सा दिखे मा सानाय अबसे बीजेपी बनि बागै तिरपा हाव ताबुक सं हर नं जराया थांबो न के मुंसिया खिरा रनाय सं तिरपा न आं माने खिरा दिखाबो एज बायका हाईवे रखा आई बच्चा रखा इंटरनेट रखा आर बाय रूट रखा ए बाइके एयरवे रखा तासिनी एयरपोर्ट सिनी बुबाग्रानि मुंगै महाराजा बिरबिगाव मुंगै एयरपोर्ट साम रखा खबर रखाबा सीबीएम दा रखा ना तिब्रा मथा रखा बीजेपी रो ओ बीजेपी साबो नरेंद्र मोदी अन बुझि अरो वानजिरो होता ने अमो नरेंद्र मोदी सिरो सना बागै सिनी बरक लेखाफोरा बेलखाय मुंसा डेभलपमेन्ट थांमाया सिखि तंमाया सिनी बरक निजिनि बसाना बरक दखाना मुसंगो बुइ हाय